बिथाङा हिनजाव जानायनिफ्राय माने थांखुखौ नागारबाय आरोना ने थांखु नागारबाय बिरिबो नागारबाय नामा आं सोबा बिरि एखदा बेनो होखायो आं बेखौ फार्स्टआव होबावगोनसो आं सोबानो नोंसोर देखो नुजाफैलाय बिसोरनो हाय लोगोफोर आंखौ दाखालि कमेन्टआव नोंसोर मा इसिबां गाज्रि बुंहरा मेकआप गानायखौ दुखु मोनदों आं नोंसोरखौ आयु जि लेथ्रा होनखादोंना आंखौ ओंखाम जानायाव गबानो ओंखारदों मोखाङानो सुगोनांसो माबा मोखाङानो सुगोनांनो आंना सुवां गैयानो आंनि सेरेलाव बिदि लोगोफोर ओमफ्राय मेकआपखौ फुननो हाया नालाय बेखायनो आंखौ असाइस नुदों गोलोमनायजों दाख्लै असाइसखा आरो रियेलावबो असाइसखा बांसिन मानसियानो दस्रा आउट कान्ट्रिस नायजोबदों आं माने चेक खालामनायाव माने चेक खालामनो नायदोंमोन आं ओमफ्राय सोरबा थाइलेण्डनि माबा माबिसो नुलाबायदों इन्द'नेसिया बिदिसो नुलाबायदों मालायसो जा 1 मिलियन 2 मिलियन थांबावनोसो नै ओमफ्राय 2 मिलियन थांनायनि नै खानाय बोजाबाय मालाय बे मोननाय फैसाजों खानाय बोजाबाय आङो मालायसो वाव नाइस लासै नाय खानाय बोजा साइस नुसिनदों दाख्लिफोर रां गावरानिल'खामोन बोजाबाय लोगोफोर नै माबायदि नुखो नोंसोरो खोन्थाहरदो रंजालिया नै साबसिन जाबाय ब्र सेंग्राफोर सोरबा फसायोबा बुंना लाखा थाब बयफ्रेन्ड नांगौ सिंगेलखा आङो नुबा रायजागोन नुबा रायजागोन रायजाया सोरायनोसै मालायसो वाव जोंनाव फैदों मालाय दिनै आंखौ नायनो फैदों नालाय हाबा जासिगोन नालाय आंनि हाबायाव सोर फैनो कमेन्ट खालाम बिथाङा आं दाना कमेन्टखौ अफ खालामसै माने कमेन्टखौनो नायनो बानोसै माने मानसिफोरनि माने भिडिअखौ नाया गारा ओरैल' साबसक्राइब खालामना दोनो कमेन्टल' खालामहरो साबसक्राइब खालामा ओमफ्राय नाया नोंस्रा सार्च नुदों दे दे बा मालाय वा जाबाय नोंला प्रसेस नुहुरसिगोनलाय नुबाय बिथांखौ बेखौनो हगारगोन आङो जेबो कन्टेन्स गैगारा गुदि बिजौ गैया होनदो गुदिबो गैया बिजौ गैया बेखौ लाबोदों लिंनि वाखौबो जों नाया सिरि ओरैफाय फैहाय आं नै मिखामिना सोर होनदोंमोन मिखामिना आंनि मिखामिनखौ नायनो दा र' नै हगार आं दिलायाखै गुदि आं दिलायाखै बाजारनि आंनि मिखामिना बेनोमोन नोंसोर आंखौ होनबाय थानाया मिखामिना बेनोमोन नै मिखामिना आंखौ मेकआप खालामनो होग्राया बेनोमोन आखाइनि आथिंनि गासैबो फुरग्ल'जोबनाय आं दिलायाखै थगायदोंसो नेट मेकआपमेन नेट बिदिनो बिराद मा होनदोंमोन बोरैबा कमेन्ट खालामदोंमोन मेकआपमेनखौ नांगौमोन सोरमोनथाय होननानै ओमफ्राय माबा होनो होनलायबावदोंमोन नामा सोर बानायना होदों बे मेकआपमेननो माबा होगोन एवार्ड होलायदोंमोन एवार्ड नै आंनि मेकआप बानायना होदोंना बेनो एवार्ड होना होदो नोंसोरो अननानै नाङाहाय आंनो नखलियासो जागोन एवार्डआबो दंफांनि दाननायसो आसरित खाबाय माने मेकआपआ ओरैबायदि आरोना माने गरम खामोनो बोथोरानो दाख्लिफोर बेवहाय मा गारि फैदों र' ओरैबायदि गरम आयु थानोनो हाखायाखै आं गस्लायाबो सिजोबदों गासैबो दख'ना सिजोबदों ओमफ्रायो मेकआपआबो गावजोब्बाय दा ओमफ्राय मोखाङा सिथर जाजोब्बाय जि लेथ्रा आंनि मोखाङानो सुगोनां रायजोबो सोरबा खुदुमोबा सुहाबना फैगोन औ सुहाबगोन 2 मिनिट जाबावबाय नै भिडिअ'आ थांनाय नङाहाय थांखाया माबासो जानोसो थांबावगोन ना बेरायहैबावगोन ब्लग बानायबावगोन बेखौहाय होदेरबानो जाबाय खुदेरहाय नोंना आलदा मालायना सादों बेयाव सोर साफैखो होमबालाय लोगोफोर एबार आंखौहाय कमेन्टआव गाज्रि बुंहरबावदो दे एबार नोंसोरखौ अरगोन आङो हाथायाबो थाइसे गोलाव होनदोंना गोलावखानो आंना हाथाया थाइसे गोलावखां होनबावदोंसो हाथायखौबो होनो हाथाया थाइसे गोलाव नै थाइसे गोलावखा आंना हाथाया थांखु जायो होनबावदोंसो आंखौ आं थांखुखौनो जाया ओमफ्राय जायो आं जाया थांखु जाला आं बेसे गोबावसै नागारनानै थांखु जायो होनबावो थांखुखौनो जाला आङो मानसि हिसाबाल ओरै मानसिया समान खालाम
बिथाङा हिनजाव जानायनिफ्राय माने थांखुखौ नागारबाय आरोना ने थांखु नागारबाय बिरिबो नागारबाय नामा आं सुबा बिरि एख'जा बेनो होखायो आं बेखौ फार्स्टआव होबावगोनसो बिदि रायज्लायबाय थानानै माबा खालामनोसै नामा मा 15 मिनिट आयु थैगोनसो नायोहाय नायग्राफ्रा रायज्लायबाबो जेरै सथिफिनखौ रायज्लायबाय थानांगौ नायोना जोबजासिमखौनो ओमफ्राय लोगोफोर नै जोंनि गामियाव बेरायफैनोबा बेरायफै जि मोजां गुसु नङा हनै नावबो दोनफैयाखै इयाव हबाय नाव दोनफैयाखै थाल दाननानै फैयाव जायोना ओरै र' मालाबा लाबोगोन आं नाव बानायगोन गोदान थालिरनि ओमफ्रायो ओरै जावलांगोन आं दिनै भिडिअ बानायनो लुबैदोंमोन गावनो फन बुबाबो हमाखै दालाय बानायनो हाया दा बानायला मोनाबायना बिलाइ साफा नुवाखै दालाय मोब्रै नोंसो बानायजागौमोनथ' दिदिनो मोजां मोनबाय आं दाखालि सासे बुरैनि भाइरेल जानाया ओरैबा ओरै थुखायो सैथिबो मानसिया ओमफ्राय मा साइसनि मालाय बानायदो दे बानाया सोरमोनलाय नोंनि थाखाय बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनाया आंनि थाखाय बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनाया बासुगावनि सासे एक्स बयफ्रेन्ड बिल्डिंनिफ्राय बाज्रुमदों बियो आंनि थाखाय आं गारबायहाय नांला आंनो बेफोरबायदि आंखौ मा होनो आंनि थाखाय बाज्रुमनानै थैगोन आं थैबा बेखौ मोनगोन आरो होननांगौबा नांला आंनो गारबाय आं नोंखौ मिनिलांबाय सोर मिनिलांखो हनै मिनिलांबाय नै बेखौ ओमफ्रायखौ फैलायबा आखाइ थिखोलाङो बोरैबा नुदोंना ओंखारलायबाय खानायखौनो बांद्राय मोजां मोनाखै आं खयथायाव उन्दुयो नों आं थाब उन्दुयो 12था थाब उन्दुयो आरोना लोगोफोर 12था जाबानो उन्दुयो आं हरनि 12थासिम मा खालामना थायो नोंलाय 12थासिम आङो ओंखामखौनो 10थायाव सङो आं रेडि खालामनानै दोनजोब्बाय जेब्ला 10था जायो होमबासो ओंखाम सङो आं सिंगेल थानो हाया आं 5 मिनिट जाबाय सिंगेल थानो हाया सिंगेल थानो बायो आं जेब्लायबो होखानांगौ आं आं बयफ्रेन्डजों नङाबा थानो हाया बयफ्रेन्डजों नङाबा थानो हाया लोगोफोर गाज्रि दामोन दे आं जेब्लायबो बयफ्रेन्डजोंल' थानो नागारनाया बेखौसो गोसोथोना लासै सिख्लाफ्रा औ नंखागौ सेकेन्ड हेन्ड सरमनि आंनि सिगांनि एक्सफोरखौबा सोर लाखो दासान्दिबा सोर लादों बेथ' मिथिखायो नायबानो मिथिगोन भिडिअखौ नायबानो मिथिगोन नामखौ खोन्थाथ'ला नाम लाबा मिथिजोबगोन ना बयबो ओरै नाम लालाय ओरै खोनायखौ लाया आइथिंखौबो खेबना होयो जि मोसाया 7 मिनिट जाबाय 7 मिनिट 10 मिनिट बानायखानोसै बाल आंना मोजां नुदों आयु सोथैयो गारि फैदोंहाय दिस्टार्बनो मालाय इसिबां रायलायफुनायाव मोखांखौ नायथ'ला नायलांबायहाय ड्राइभारा बिदिबा आयौ आं हालासो हनै जि दांहरबाय गोसो मोनबाय आं थेंक इउ स' माच भिडिअखौ सोरबा नायदों जानो हागौ जोबजासिम बेखायनो लाभ गुस्थिया नोंना जा गोसोमहाय आंना गुस्थिया गोसोम जादों दासान्दि माबा आं माबा जादोंना साम' गोसोम जानायखायनो आंना गुस्थिया बांद्राय दासान्दि गोसोम जादों आयौ जोंनि एक्स